हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउट्युब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो दिनैनि भिडिअआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय चिफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर आसाम अभियान 2023 जोंना चिफ मिनिस्टार आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे स्किम लन्च खालामदों आरो बे स्किम लन्चआ जाबाय जोंनि जेसेबांनाखि एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट दङ बिथांमोननो फाइनान्शियेल एसिस्टेन्स होनाय आरो माने रांखान्थियारि हेफाजाब होनाय 2 लाख आरो 5 लाख बिथांनि क्वालिफिकेशन हिसाबै बे 2 लाख आरो 5 लाख रांखौ होनाय जागोन सासे केन्डिडेटनो 2 लाख नङाबा 5 लाख बेयो गावनि क्वालिफिकेशननि सायाव सोनारगोन आरो बे रां मोननाया आरो बेवहाय गभर्नमेन्टआ 50% होगोन आरो 50%आ बेंकनिफ्राय होगोन आरो बेवहाय जेबो इन्ट्रेस्ट होनो नाङा आरो 50%आ बेखौ जेबो स्कप नाङा अनलि 50% खौल' 5 इयार्सनि उनावहाय बेंकनो रिटार्न खालामफिननांगोन आरो बे बेनि सोमोन्दै आं दसे उनाव गुवारै सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बेनि थाखाय मा क्वालिफिकेशन नांगोन आरो मा डकुमेन्ट्स नांगोन आरो माबोरै एप्लाइ खालामनांगौ आरो माला एप्लाइ जागोन बेनि सोमोन्दै आङो गुवारै नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन स' लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायदो बेयो जोंना दा एप्लाइ जागासिनो दङ मैयानिफ्रायनो रेजिस्ट्रेसना गेवदों रेजिस्ट्रेसननि लिंकआ आरो दिनै बेनि एप्लाइआ जागोन दसे उनावहाय बेलासिसिमावहाय बेनि एप्लाइआ जानो हागौ स' लोगोफोर बेवहाय बेनि स्किमनि नेमखौ बुंनाय जादों आत्मनिर्भर आसाम 2023 बेखौ नोंथाङा अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनांगोन आरो बेनि थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन बेखौ आङो फारि फारि खिन्थाजोबगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आत्मनिर्भर आसामा मा बुस्थु बे बुस्थुआ जाहैबाय फाइनान्शियेल एसिस्टेन्ट जायनाखि जोंना एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट इउथ्सफोर दङ दा बिथांमोननो माबा मोनसे रांखान्थियारि हेफाजाब होनानै जाहाथे बिथांमोना बिजनेस लाइनाव खामानि मावनो हायो गावखौनो गाव सुंथानानै दोननो थाखाय बे आरो बेखौ जोंना मोननै 1 लाख केन्डिडेटफोरनो होनाय जाग्रोगोन आरो बिनि उनावहाय नेक्स्ट फाइनान्शियेल इयाराव 1 लाख केन्डिडेटफोरनो होनाय जागोन टटेल 2 लाख्स थारमाने जोंना मोननै फाइनान्शियेल इयार हमदों नोंथांमोना नैखौ नायदो 2023 एन्ड 24 ओमफ्राय मोनसेया जाहैबाय 2024 एन्ड 25 नैबे थारमाने जोंना नैबे 2 इयार्सनि हमदों 1 लाख केन्डिडेटफोरनो होनाय जागोन फाइनान्शियेल इयार 2023-24 आव आरो 1 लाख केन्डिडेटफोरनो होबावगोन 2024-25 नि फाइनान्शियेल इयाराव थारमाने जोंना 2 लाख आनएमप्लयमेन्ट इउथ्सफोरनो फाइनान्शियेल एसिस्टेन्टखौ होनाय जागोन बेनि उनावहाय नोंथांमोना नायदो नेम अफ स्किमखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय मुख्यमन्त्री आत्मनिर्भर आसाम अभियान बे ओमफ्राय नेम अफ अर्गेनाइजेसन बे जाबाय गभर्नमेन्टआनो आसाम गभर्नमेन्टआनो बेखौ बे स्किमखौ लन्च खालामदों जोंनि आनएमप्लयमेन्ट इउथ्स आसामाव थानाय केन्डिडेटफोरनो आरो नाम्बार अफ टार्गेटेड बेनिफिसियारि जोंना टटेल टार्गेट बेनिफिसियारि जाबाय 2 लाख्स आनएमप्लयमेन्ट इउथ्सफोरनो माने फाइनान्शियेल इयारखौ हमदों मोननै हमखादों 2023 to 24 ओमफ्राय 2024 to 25 बे फाइनान्शियेलखौ हमदों जोंना 2 लाख केन्डिडेट फार्स्ट फाइनान्शियेल इयाराव 1 लाख ओमफ्राय सेकेन्ड फाइनान्शियेल इयाराव 1 लाख टटेल 2 लाख बे आरो ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोना नायदो टाइप अफ स्किमा जाबाय फाइनान्शियेल एसिस्टेन्ट नोंथांमोननो रांखावरि होनाय जागोन एडुकेसन क्वालिफिकेसना जुदि नर्मेलबा नोंथाङा 2 लाख मोनगोन आरो प्रफेसनेलबा नोंथाङा 5 लाख्स मोनगोन बे खोथाखौ बुंदों बेखौ मोननै इनस्टलमेन्टआव होनाय जादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय फाइनान्शियेल इयार नोंथांमोना बाव नायदो 2023 एन्ड 24 एन्ड 24 एन्ड 25 मोननै फाइनान्शियेल इयार हमनाय जादों बेवहाय आरो फाइनान्शियेल एसिस्टेन्टआ बेसेबां होगोन बेखौ नोंथांमोना नायदो बेवहाय रुपिस 2 लाख और 5 लाख 2 इनस्टलमेन्ट थारमाने खेबनै किस्ति होगोन आरो नोंथाङा जुदि 2 लाख्सनि केटागरियाव गोलैबा नोंथांनो सिगां 1 लाख होगोन आरो नेक्स्टआव 1 लाख होगोन टटेल 2 लाख्स आरो थिग बेबायदिनो नोंथाङा 5 लाखनि केटागरियाव गोलैयोब्ला नोंथांनो फार्स्टआव 2.50 लाख होगोन 2.50 लाख ओमफ्राय सेकेन्डआवहाय 2.50 लाख बेबायदि आरो माने 2.5 लाख बेबायदि होगोन आरो टटेल 5 लाख बेबायदि ओमफ्राय नोंथांमोना नायदो दानिया नेक्स्टआव मा होननाय जादों ओमफ्राय डेट अफ लन्च 23 आवनो बे लन्च जादों आरो 22 आवनो रेजिस्ट्रेसना जाग्रोदों आरो खिन्थु एप्लाइआ जाथ'वाखैमोन बेयो 24 निफ्राय एप्लाइ जागोन आरो दा अनलाइन लिंकआ गेवथ'वाखै दा आं भिडिअ बानाय सान्दियाव अनलाइन लिंकआ गेवथ'वाखै एप्लाइ खालामनाया नोंथांमोना बेलासि बा मोनासिमहालागै नोंथांमोना बेनि अनलाइन लिंकखौ मोननो हागोन बा एप्लाइ खालामनायनि प्रसेसा गेवगोन आरो बेनि उनावहाय नोंथांमोना माबाफोर एप्लाइ खालामनायाव उसुबिदा जादोंब्ला नोंथांमोना नैबेवहाय मोनसे इमेल होनाय जादों सापर्ट नोंथांमोना बेवहाय कन्टेक्ट खालामनो हागोन बा मेल खालामहरनो हागोन दा बेनि थाखाय माखासे क्राइटेरिया होनाय दङ एलिजिबिलिटि क्राइटेरिया दा बेनि थाखाय मा क्राइटेरिया थानांगोन नोंथांमोना बे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे स्किमखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेवहाय मा दङ क्राइटेरियाया बेवहाय रेसिडेन्टशिप नोंथाङा रेसिडेन्टशिपआ जानांगोन एप्लिकेन्ट शुड बी पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम नोंथाङा आसामनि जानांगोन आसामनि रेसिडेन्सियेलि जानांगोन आसामनि बाहेरानिया बेखौ हानाय नङा बेनि उनावहाय एज लिमिटबो होनाय दङ बेवहाय माखासे एज लिमिट दङ बेवहाय नोंथांमोना नायदो बेवहाय दा एज of the applicant should be within the age range of 28 to 40 years बे स्किमखौ एलिजिबिलिटि जानोब्ला नोंथाङा 28 निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव थानाय जानांगोन 28 नि गाहायबाबो मोननाय नङा आरो 40 इयार्सनि गोजौबाबो मोननाय नङा बेखौ जोंनि गभर्नमेन्टआ मोनसे डेडलाइन खानानै होनाय जादों बा इयारनि मोनसे डेट खानानै होनाय जादों बेवहाय नोंथांना
नै बाहायबो मोनसे आरो डेडलाइन होनाय जादों 1 एप्रिल 2023 माने 1 एप्रिल 2023 नि गेजेरावहाय नोंथाङा 28 इयार्स को कमप्लिट खालामनांगोन अब्लासो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन जुदि 1 एप्रिल 2023 सिमाव नोंना 28 इयार्स जायाखैब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हानाय नङा ओमफ्राय बेबायदिनो 40 इयार्सआ बारबायब्ला नोंथांना 1 एप्रिल 2023 सिमावहाय नोंथाङा जुदि 40 इयार्स को क्रस खालामबायबा अब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा ओमफ्राय बेवहाय माखासे एज रिलेक्सेसन होनाय दङ दा एज रिलेक्सेसना मा बुस्थु नोंथांमोना नायदो बेवहाय एज रिलेक्सेसन होनाय दङ एज लिमिट आपार एज लिमिट 3 इयार्स थारमाने जायनाखि ओबीसी एससी आरो एसटी कैटेगरियाव गोलैयो बिथांमोना 3 इयार्सनि थाखाय एज रिलेक्सेसन मोनगोन 3 इयार्स अर्थात बिथाङा 43 इयार्स बाबो एलिजिबिलिटी जाहैगोन आरो जायनाखि एससी एसटी ओबीसी कैटेगरियाव गोलैयो अब्ला नोंथांमोना बुजिनो हाबाय 43 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जोंनि बर'फोराथ' एसटी कैटेगरियावनो गोलैजोबखायो हिसाबै एसटी कैटेगरियाव 43 इयार्स बाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव एडुकेशनल क्वालिफिकेशना मा जानांगोन जों बेखौ एसे नायदोनि नोंथांमोना नैबाव नायदो बे जाबाय एडुकेशन क्वालिफिकेशन एप्लिकेन्ट शुड बी मिनिमाम क्लास 10 पास फर जेनेरेल कैटेगरिज थारमाने जेनेरेल कैटेगरिजआव गोलैयोब्ला बिथांमोना क्लास 10 पास जानांगोन बा मेट्रिकखौ पास जानांगोन आरो बिथाङा 10 प्लास जानांगोन अब्लासो बिथाङा एलिजिबिलिटी जागोन ओमफ्राय बेवहाय मा होनबावदों नायदो एन्ड आप टु क्लास 10 फर ओबीसी एससी एसटी कैटेगरी कैंडिडेट थारमाने जायनाखि एससी एसटी आरो ओबीसी कैटेगरियाव गोलैयो बिथांमोना मेट्रिक फेलबाबो जागोन आरो बिथांमोना क्लास 10 सिमल' फरायनाय जानांगोन जेनेबा 9 पास जानानै क्लास 10 आव फरायफैया होमबा बेबायदि जानांगोन अब्लानो बिथांमोना एलिजिबिलिटी जागोन किन्तु अनलि क्लास 8 ल' पास बा बिथांमोना एलिजिबिलिटी जानाय नङा आरो दा बिथांमोना जायनाखि क्लास 10 सिम फरायफैनाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिथांनि बैसोआ 28 इयार्सनि गाहायाव जानो मोननाय नङा 28 इयार्स टु 43 इयार्स जोंनि एससी एसटी ओबीसी कैंडिडेटफोरा एप्लाइ खालामनो हागोन बिनि उनावहाय मा दंबावो बेखौबो जों नायबावदिनि दानिया बेवहाय प्रोफेशनल स्किल होननाय जादों प्रोफेशनल स्किला मा बुस्थु जों बेखौ नायदिनि एप्लिकेन्ट शुड हैव स्किल नलेज एटसेट्रा टू अंडरटेक इनकाम जेनेरेट एक्टिविटीज ITI डिप्लोमा एटसेट्रा थारमाने जायनाखि एप्लाइ खालामगोन बे एप्लाइ खालामग्रा एप्लिकेन्टफोरा स्किल नलेज थानांगोन आरो एसेब्लाबो स्किल नलेज थानांगोन जाहाथे बिथांमोना मोनसे बिजनेस खुलिनानै बा जायखिजाया मोनसे फार्मिं खुलिनानै माबा मोनसे रांखावरि आर्जिनो हानायनि केपासिटिया एसेब्लाबो थानांगोन ओरैनो जानला मेनला मानसिफोरनो रांखौ होनाय नङा आरो नोंथांनाव मोनसेबाबो एसेब्लाबो स्किल थानांगोन बेनि सायाव अब्लासो नोंथाङा बेनि थाखाय एलिजिबिलिटी जागोन आरो बेवहाय नोंथाङा नायदो बेवहाय ITI डिप्लोमा एटसेट्रा होनदों ओमफ्राय बेवहाय बेनि उनावहाय स्किल नलेज प्रोफेशनल क्वालिफिकेशन थाया होमबा जायनाखि इन्जिनियारिं फरायनाय केमिकेल इन्जिनियारिं फरायनाय आरो बायदिसिना इन्जिनियारिं फरायनाय दङ आरो बेबायदिनो ITI लानाय दङ पोस्ट ग्रेजुएशन खालामनानै बिजनेस लाइनाव हाबनाय फार्मिं लाइनाव हाबनाय बेबायदिनो गोबां केन्डिडेटफोर दङ दा बिथांमोना एलिजिबिलिटी जागोन आरो बेवहाय फार्स्ट प्रायोरिटी जायनाखि इन्जिनियारिं फरायनाय ITI लानाय बिथांमोननोसो फार्स्ट प्रायोरिटी होनाय जागोन आरो बेनि उनावहाय बेंक एकाउन्टआ माबायदि थानांगोन बेखौ नायदो नोंथांमोना दा एप्लिकेन्ट शुड हैव ए शेड्यूल कमार्शियल बैंक एकाउन्ट ओपन बिफोर 31 डिसेम्बर 2023 थारमाने 31 डिसेम्बर 2023 आवहाय नोंथाङा मोनसे कमार्शियल बैंक एकाउन्ट खुलिनांगोन आरो कमार्शियल बैंक एकाउन्ट थानांगोन नोंथांनाव अब्लासो बियो एक्सेप्ट जागोन आरो अब्लासो बियो बाहायजागोन कमार्शियल बैंक एकाउन्ट माने बिजनेस एकाउन्ट थानांगोन आरो नोंथांना ओरैनो जानला मेनला सेभिंग्स एकाउन्टफोरबा जानाय नङा खोमा ओंखायनो बेवहाय कमार्शियल बैंक एकाउन्ट होननानै बुंदों कमार्शियल बैंक एकाउन्ट फर्म खालामनांगोन नोंथाङा ओमफ्राय बेनि उनावहाय लन डिफल्टार मा होनदों एप्लिकेन्ट शुड नट हैव डिफल्टार एनी लन नोंथाङा जायखिजाया माबा मोनसे लन लानाय जानो मोननाय नङा नोंथाङा माबा मोनसे लन लानाय दङब्ला नोंथाङा एलिजिबिलिटी जानाय नङा नोंथांना लन थानो नाङा लन थायाबासो नोंथाङा बे एप्लिकेशननि जानाखि बे स्किमखौ नोंथांमोना मोननो हागोन नङाबा नोंथांमोना मोननाय नङा बिनि उनावहाय मा दंबावो गभर्नमेन्ट सार्भिस एप्लिकेन्ट शुड नट बिलं टु ए फेमिलि अफ गभर्नमेन्ट सार्भिस हल्डार अर पेन्सनार नोंथाङा गभर्नमेन्ट साख्रि मावनायनि न'खरनिफ्राय बिलं खालामोब्ला अब्ला नोंथाङा बे स्किमनि थाखाय एलिजिबिलिटी जानाय नङा आरो नोंथाङा जुदि पेन्सनार मोनग्रानि न'खरनिफ्रायबो जुदि बिलं खालामोब्ला अब्लाबो नोंथाङा बेनिफ्राय मोननाय नङा थारमाने मा होनदों बेवहाय जायनाखि साख्रि मावदोंमोन बे न'खरावहाय बे न'खरनि गार्जेना रिटायार जानानै दङ आरो पेन्सन मोनजागासिनो दङ बै न'खरनिफ्राय बे स्किमखौ एलिजिबिलिटी मोननाय नङा बा बै न'खरनि सोद्रोमाया बेखौ एप्लाइ खालामबाबो बिथाङा सेलेक्टेड जानाय नङा मानो होनोब्ला बेवहायनो रोखायै फोरमायनाय दङ एप्लिकेन्ट शुड नट बिलं टु ए फेमिलि अफ गभर्नमेन्ट सार्भिस हल्डार अर पेन्सनार होनदों थारमाने जायनाखि साख्रियावला न'खर दङ आरो पेन्सन मोनबाय थाग्रा रिटायार साख्रि मावदोंमोन किन्तु रिटायार जानानै पेन्सन मोनो दा बै न'खरनिफ्राय बिलं खालामनाय जानो मोननाय नङा जायनाखि एप्लाइ खालामगोन बियो थ' लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबाय बेनि उनावहाय मा बुंबावदों फेमिलि
बाय मा बुंदों फेमिलि 1 मेम्बार पर फेमिलि इज ओनलि एलिजिबल थारमाने मोनसे नखरनिफ्राय सासेल' केन्डिडेटआ बेनि थाखाय एलिजिबिलिटि जागोन मोनसे नखरनिफ्राय सानै साथाम बियो एलिजिबिलिटि जानाय नङा दा मोनसे नखरनिफ्रायनो सानै साथाम साब्रै गाहाम गथ'फोर थायो एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट थायो दा साब्रै साबा नखर मोनसे नखरावनो साब्रै साबा केन्डिडेटफोर दङब्ला साब्रै साबा केन्डिडेटफ्राबो मोननाय नङा बाहाय अनलि सासेल' केन्डिडेटआल' मोनगोन बे खोथाखौ बुंदों आरो दा नेक्स्टआव मा होननाय दङ जों बेखौबो नायदिनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन बाहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन दङ एप्लिकेन्ट मास्ट बी हेभ रेजिस्टार्ड इन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसाम बिफोर एप्रिल 1 2023 जायनाखि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दङ बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बे एमप्लयमेन्ट रेजिस्ट्रेसना 2023 नि 1 एप्रिलावनो रेजिस्टार जानाय जानांगोन दा जायनाखि बिथांमोना दा रेजिस्टार खालामाखैमोन दा बिथांमोना एलिजिबिलिटि जानाय नङा दा बेवहायनो रोखायै फोरमायनानै होनाय दङ दे जायनाखि एप्रिल 1 2023 सिमनि गेजेरावहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटनि थाखाय अनलाइनाव रेजिस्टार खालामदोंमोन दा बिथांमोनासो एलिजिबिलिटि जागोन आरो जायनाखि बिथांमोना अनलाइनाव रेजिस्टार खालामाखै अफलाइन खालामनाय सार्टिफिकेटआनो दङ दा बैफोर सार्टिफिकेटआ एप्लाइआव एलिजिबिलिटि जानाय नङा मानो होनोब्ला बेवहाय नोंथांनि अनलाइननि एमप्लयमेन्ट रेजिस्ट्रेसन कार्डनि नाम्बारखौ अनलाइनाव बुनाय लोगो लोगो टाइप खालामनाय लोगो लोगो बे डाइरेक्टलि स्केन जानानै भेरिफाइ जाखायो दा भेरिफाइ जानायाव एक्टिभ नट एक्टिभ बेबायदि देखायखागोन जायनाखि एक्टिभ थागोन बिथांमोनासो एलिजिबिलिटि जागोन दा बिथांमोनासो एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनावहाय मा बुंबावदों बेखौबो जों नायदिनि टार्गेटेड सेक्टर अफ आत्मनिर्भर स्किम बेवहाय माखासे टार्गेटेड खालामनाय जादों बबे सेक्टरावहाय मा स्किमखौ एलिजिबिलिटि खालामनाय जादों बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय नायदो स्टेशनारि माने मा दखान आरो दखानाव बायदिसिना खाथा कलम बिजाब बेफोरबायदि फाना होमबा देलायग्रा माबाग्रा थाव साफुन बेबायदि फाना होमबा दा बेफोर स्टेशनारियाव गोलैयो दा बेनि थाखाय जायनाखि दखान होयो बेफोरबायदि बिथांमोना बे स्टेशनारियाव गोलैगोन बेनि उनावहाय पल्ट्रि फार्म दाउनि फार्म बेनि उनावहाय बोरमा फार्मिं गड फार्मिं फिसारिज ना फिसिनाय रेडिमेड गारमेन्ट बेबायदिनो जि दखान होयोब्ला बा रेडिमेड गस्लाफोरखौ फानोब्ला नोंथांमोना बेनि थाखाय रेडिमेड गारमेन्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनावहाय हार्डवेयर बिजनेसाव बेबायदिनो जेरै बिदिनो थिं बाला अन्थाइथ' नङा थिं बेबायदिनो बायदिसिना दो दोख्ला आरि बायदिसिना नाट बुल्टु लहा लहि सिमेन्ट बाला फानग्रा दखान दङब्ला बिथांमोना नैबे हार्डवेयर दखानाव गोलैगोन आरो बेबायदिनो सेल्फ एमप्लयमेन्ट आफ्टार प्रफेसनेल कोर्स होनदों जायनाखि इन्जिनियारिं फरायनाय जायनाखि टेक्निकेल लाइन फरायनाय कम्पिउटार इन्जिनियारिं फरायनाय बायदिसिना इन्जिनियारिं फरायनानै जायनाखि आनएमप्लयमेन्ट जानानै दङ दा बैफोर केन्डिडेटफोरा सेल्फ एमप्लयमेन्ट आफ्टार प्रफेसनेल कोर्स बे सेक्टराव गोलैगोन आरो बेबायदिनो नोंथांमोना आदार सेक्टर इनक्लुडिं सार्भिस बेयावबो एप्लाइ खालामनो हागोन बेनि अनगायैबो माखासे दंबावो एग्रिकालचार एन्ड हर्टिकालचार नोंथाङा बिफां फुलि गायोबा बा बेबायदिनो हर्टिकालचार बायदिसिना जेनेबा एग्रिकालचार आबादारिबा नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनावहाय डायरि नोंथाङा जुदि गाइखेर जुदि दिहुनोब्ला गाइखेर साप्लाइ होयोब्ला नोंथाङा बेवहायबो ओंखारनो हागोन बेवहायबो एप्लाइ खालामनो हागोन बेबायदिनो फिगारि अमा फिसिनाय फार्मावबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन बिदिनो पेकेजिं नोंथाङा पेकेजिं खालामो नामा जेनेबा बायदिसिना प्रडाक्टनि पेकेट खालामा होमबा बेनि पेकेजिं खालामनाय बेनि उनाव फेब्रिकेसन माने फेब्रिकेसन जेनेबा लहा सावथेनाय माबा माबि सावथेनाय बेबायदि गैया होमबा लहा हानाय बेनि फेब्रिकेसन बेवहायबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव प्लान्टेसन बेम्बु राबार आगार एटसेट्रा बिदिनो जायखिजाया बिफां गायनायनि नोंथाङा आबाद मावदोंबा नोंथाङा बेयावबो गोलैगोन बेनि उनावहाय वुड बेस्ड इन्डास्ट्रि बेबायदिनो दंफांनि जेनेबा फार्निचार बानायनाय बा बायदिसिना इन्डास्ट्रिज फिसा फिसौ इन्डास्ट्रिज गैया होमबा नोंथाङा बेहाय खामानि मावब्ला नोंथाङा बेयावबो एप्लाइ खालामनो हागोन स' लोगोफोर नोंथांमोना नायदो नोंथांनि केटागरिया बबेहाय गोलैयो नोंथाङा बेखौ नायनानै एप्लाइ खालामबानो जाबाय बेवहाय गोबां केटागरि होनाय जादों दानिया जोङो नेक्स्टआव मा लिरनाय दङ हाउ टु एप्लाइ फर आत्मनिर्भर आसाम स्किम दा नोंथाङा माबोरै एप्लाइ खालामनांगोन दा बेनि थाखाय जोंना अफिसियेलि लिंक होनाय दंखायो नोंथांमोना बेयाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो बे लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना बेयाव थांनानैबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना गुगल क्रोमाव थांनानै बा जायखिजाया ब्राउजाराव थांनानै मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियान बेखौ सार्च खालामबानो बेनि अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोना मोनगोन बेयाव हाबनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बेनि उनाव नोंथांमोना गाहायाव फैबावदो आरो बेनि थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन मा एप्लाइ खालामनायाव मा डकुमेन्ट्स नांगोन बेखौ आं एसे फोरमायनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा बेनि थाखाय नोंथांमोना पेन कार्डखौ रेडि खालामनांगोन नोंथाङा पेन कार्ड थानाय जानांगोन ड्राइभिं लाइसेन्स पासपर्ट बा आधार कार्ड बेनि थाखाय जायखिजाया मोनसे आइडि प्रुफनि थाखाय बेखौ नांगोन आरो ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांनि एड्रेस प्रुफखौ नांगोन एड्रेस प्रुफआ मा आधार कार्ड होबाबो जागोन एड्रेस प्रुफआव बेनि उनावहाय प्रुफ अफ एडुकेसनेल सार्टिफिकेट नोंथांनि एडुकेसनेल सार्टिफिकेटनि मोनसे प्रुफ होनांगोन आरो बेनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ नांगोन बे जाहैबाय अनलाइनजों एप्लाइ खालामनायसो जागोन सिगाङाव जायनाखि अफलाइन दंमोन बे अफलाइनजों बानायनाया जानाय नङा नोंथांमोना अनलाइन खालामनायखौ होनांगोन बेनि उनावहाय नोंथांनि बेंक पासबुक थानांगोन बेंक पासबुक बेनि उनावहाय पेन कार्डखौ खिन्थु नांथारगोन मास्ट बि पेन कार्ड थायोब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनावहाय नेक्स्टआव मा दंबावो जों बेखौ नायबावदिनि
नेक्स्टआव इम्पर्टेन्ट डेट अफ मुख्यमन्त्री आत्मनिर्भर आसाम दाना बावै माखासे इम्पर्टेन्ट डेट होनाय दङ बेयो माब्लानिफ्राय एप्लाइ जागोन आरो बबेसिम एप्लाइ जागोन लास्ट डेटआ मा बेखौ बेयाव होनाय दङ जोंना 23 सेप्टेम्बरनिफ्रायनो बेनि रेजिस्ट्रेसना जादोंमोन आरो ओमफ्राय बेनि लास्ट डेटआ जाहैगोन 22 अक्ट'बर 22 अक्ट'बरसिम बेनि एप्लाइ जाबाय थागोन हमनानै ला मास मोनसे बेनि एप्लाइ जागोन आरो ओमफ्राय स्टार्टिं जानाखि रेजिस्ट्रेसनाथ' मैयानिफ्रायनो जाबाय थादों 23निफ्राय ओमफ्राय एप्लाइआ दिनैनिफ्राय गेवगोन होन्दोंमोन नाथाय आं दा भिडिअ बानायसान्दियाव गेवथ'वाखैमोन नाथाय दसे उनाव बा भिडिअ आपल'ड होजासिमाव गेवनो हागौ खोमा दा नोंथांमोना अनलाइनाव चेक खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय लोगोफोर दानिया नेक्स्टआव मा दंबावो नोंथांमोना नायबावबानो जाबाय साइलेन्ट फिचार दङ माखासे बेनि मेन साइलेन्ट फिचारा मा बेनि साइलेन्ट फिचारा जाबाय जोंनि जेसेबांनाखि मा होनो आनएमप्लयमेन्ट इडुकेटेड इयुथ्सफोर दङ बिथांमोनखौ मा होनो गावनि आथिङाव गाव गसंथानो थाखाय मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय दा नोंथांमोना बिदिनो माइक्र' एन्टारप्रिनारशिप जेनेबा फिसा फिसा नोंथांमोना इन्डास्ट्रि खुलिनानै बा बिजनेस खालामनानै जाहाथे नोंथांमोना रां आरजिनो हायो आरो गावनि आथिङाव गाव गसंथानो हायो बेनि थाखाय बे स्किमखौ लन्च खालामनाय जादों ओमफ्राय बेनिफिसियारि कभारेजआथ' जोंना 2 लाख इयुथ्सफोरनो होनाय जागोन 2 लाख ओमफ्राय बेनि जानाखि फाइनान्सियेल इयार्स जोंना फार्स्ट इयार्सआव 2023-24आव 1 लाख बेनिफिसियारिसफोरनो होगोन आरो 2024-25आव 1 लाख बेनिफिसियारिसफोरनो होगोन टटेल जोंना 2 लाख बेनो ओमफ्राय बेवहाय जोंना माखासे क्वालिफिकेसननि केटेगरि होनाय जादों नोंथांमोना नायदो दा बबे क्वालिफिकेसना बबे केटेगरियाव गोलैयो नोंथांमोना बेखौ नायनानै ला बियो जोबोद इम्पर्टेन्स नोंथांमोना नायदो बेवहाय प्रफेसनेल कोर्स बा प्रफेसनेल क्वालिफिकेसन बुंनाय लोगो लोगो मायाव प्रफेसनेलाव गोलैयो नोंथांमोना बेखौ नायनानै ला गोबां केन्डिडेटफ्रा बेवहाय गोनो गोथो जानो हागौ प्रफेसनेल कोर्स होनाय लोगो लोगो एमए पास जाबानो जाबाय बा बिएड पास जाबानो जाबाय बा डिएलएड गोनां जाबानो जाबाय बेबायदिनो कम्पिउटार डिप्ल'मा लाबानो जाबाय बेबायदि सानो खिन्थु बेफोर प्रफेसनेल कोर्सआव गोलैया बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जायनाखि इन्जिनियारिं फरायनाय जायनाखि एमबिबिएस फरायनाय जायनाखि बिटिएस फरायनाय जायनाखि भेटेनारि फरायनाय जायनाखि फिसारिस एन्ड एग्रिकालचारनि सायाव फरायनाय बिथांमोनासो प्रफेसनेल कोर्सआव गोग्लैगोन दा बिथांमोनासो प्रफेसनेल कोर्स आनएमप्लयमेन्ट सेल्फ एमप्लयमेन्टआव बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय दा बिथांमोननि थाखाय फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ होनाय जादों बेवहाय नोंथांमोना नायदो बिथांमोननो 5 लाख होनाय जागोन जायनाखि बे प्रफेसनेल कोर्सआव गोलैगोन बिथांमोननो 5 लाख होनाय जागोन आरो बेनि थाखाय 50% ग्रान्ट होनाय जागोन गभर्नमेन्टआ 50% होगोन ओमफ्राय इन्टारेस्ट फ्रि गभर्नमेन्ट लन्स 50% बेवहाय माने जोंना गभर्नमेन्टनिफ्राय 50% लन होनाय जागोन बे जाबाय फ्रि इन्टारेस्ट नोंथाङा जेसेबां फैसा लानो बिनि थाइसे थाखाबो नोंथांमोना इन्टारेस्ट होनांनाय नङा आरो नोंथांमोना बेवहाय जेनेबा हमनानै ला 5 लाख मोनदों 5 लाखआव नोंथांमोना 2.5 लाखखौ मोनगोन ओमफ्राय 2.5 लाखखौ नोंथांमोना सुख'नांगोन आरो नोंथांमोना बेखौ मा होनो गभर्नमेन्टनो सुख'फिननांगोन आरो बा होफिननांगोन आरो बेनि थाखाय नोंथाङा मान्थलि 2000 होलांबाय थानांगोन आरो बेबो 5 इयार्सनि उनावसो बे खोथाखौ बुंदों आरो दा नेक्स्टआव जोंहा मा दङ बेखौबो जों नायदिनि दानिया पोस्ट ग्रेजुएसन जेनेरेल ग्रेजुएसन ITI पलिटेक्निक पास डिप्लोमा होल्डार इन टेक्निकल कोर्स मेट्रिकुलेसन जेनेरेल केटेगरिज आप टू क्लास 10 SC ST OBC दा बेफोर गासिबो ओरैनो नर्मेल क्वालिफिकेसनाव गोलैबाय आरो दा नर्मेल क्वालिफिकेसनाव गोलैयोबा दा बिथांमोनहा अनलि 2 लाख रुपिस मोनगोन आरो 2 लाख आरो बेनि थाखाय 50% ग्रान्ट माने 1 लाखखौ नोंथाङा ग्रान्ट मोनगोन आरो बेनि थाखाय नोंथाङा बेखौ सुख'नांनाय नङा ओमफ्राय इन्टारेस्ट फ्रि गभर्नमेन्ट लन्स ओमफ्राय 1 लाखखौ नोंथांमोना इन्टारेस्ट फ्रि बेनि थाखाय नोंथाङा थाइसेबो इन्टारेस्ट होनांनाय नङा खिन्थु नोंथाङा बे 1 लाखखौ हरफिननांगोन आरो गभर्नमेन्टनो आरो बियो 5 इयार्सनि उनाव नोंथाङा हरफिननांगोन बे 1 लाखखौ बे आरो बेहाय नोंथाङा थारमाने 50% होन्दों आरो जेनेबा 2 लाखखौ 50% खालामोबाथ' 1 लाखआनो जाहैबाय नालाय ओमफ्राय 1 लाखखौ नोंथाङा ग्रान्ट मोनखाबाय गभर्नमेन्टनिफ्राय बिजनेस खुलिनो थाखाय बा बिजनेस मावनो थाखाय ओमफ्राय 1 लाखखौ नोंथाङा सुख'फिननांगोन आरो बेखौ आरो ओमफ्राय बेनि थाखाय नोंथाङा जेबो इन्टारेस्ट होनांनाय नङा आरो नोंथाङा जेसेबांनाखि 50% 1 लाख एमाउन्ट बेखौ नोंथाङा मासे नोंथाङा सुख'लांबाय थानांगोन आरो मासे जेनेबा 2000 गोलैबा 2000 होलांबाय थाबाय आरो ओमफ्राय बिदिनो 1 लाख कमप्लिट जाहैबा नोंथांनि जायनाखि हरफिननांगौ फैसा बे हरफिननांगौ फैसाखौ नोंथाङा हरनांनाय नंला आरो बे आरो दा लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबाय निस्सय बेनि जायनाखि आत्मनिर्भर स्किम बियो मा बुस्थु दा बेवहाय फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ नायदो नोंथांमोना बेवहायनो मोजाङै होनाय दंखायो जे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट सेल बि कम्बाइनेसन अफ गभर्नमेन्ट ग्रान्ट प्लास इन्टारेस्ट फ्रि गभर्नमेन्ट लन टु बि रिपेड आफ्टर 5 years टु बि एस्टाब्लिश माइक्र' एन्टारप्रिनार्स एन्ड सार्भिस इउनिट दा बेनिफिसियारिज एज पार देयर एलिजिबिलिटि विल बि रिकभार 2 लाख और 5 लाख इनटू इन्स्टलमेन्ट थारमाने नोंथांनो 5 इयार्सनि थाखाय बेखौ होनाय जागोन 5 बोसोरनि थाखाय आरो 5 बोसोराव नोंथाङा बिजनेसखौ डेभेलप खालामनांगोन आरो बिजनेसखौ डेभेलप खालामनानै नोंथाङा जानाखि गभर्नमेन्टनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मोनगोन बेनि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट जेनेबा सोर माखासे 2 लाख मोनगोन माखासे 5 लाख मोनगोन बेखौ नोंथांमोना 5 इयार्सनि उनावहाय नोंथांमोना जानाखि सुख'नांगौ दङ बा जानाखि हरफिननांगौ गभर्नमेन्टनो नोंथाङा हरफिननांगोन आरो खावसेखौ आरो बिदिनो नोंथाङा मान्थलि एफा हरनांगोन आरो बेखौ बे खोथाखौ बुंदों दानिया स्किल बेस्ड ट्रेनिं दा स्किल बेस्ड ट्रेनिं होनदों बे मा बुस्थु स्किल बेस्ड ट्रेनिङा सेलेक्टेड बेनिफिसियारिज विल बी हेभ टु आन्डारगो 1 month ट्रेनिं इन सेलेक्टेड एडुकेसनेल स्किल ट्रेनिं थारमाने
बेवहाय जोङो जायनोखि एप्लाइ खालामगोन बिसोरनो बिथांमोनानो मोननाय नङा जोंना आसामाव क्रर युथ्सफोर दङ जायनोखि एडुकेटेड केन्डिडेटफोर बिथांमोना जबलेस जानानै दङ बा आनएमप्लयमेन्ट जानानै दङ दा बयबो एप्लाइ खालामगोन खिन्थु बेवहाय 1 लाख केन्डिडेटफोरल' सेलेक्टेड जागोन आरो 1 लाख केन्डिडेटफोरखौ सेलेक्टेड जाखांनायनि उनावहाय 1 मान्थनि थाखाय मोनसे ट्रेनिं होनाय जागोन आरो नोंथाङा जि बिजनेस लाइननि थाखाय एप्लाइ खालामदों बे बिजनेस लाइननि फारसे नोंथांनो ट्रेनिं होनाय जागोन आरो बे ट्रेनिंआव नोंथांमोना एटेन्ड जानांगोन ओमफ्राय बेवहाय मा होनबावदों नोंथांमोना नायदो फर इनहेन्सिं एन्टारप्रिनारशिप मेनेजमेन्ट एन्ड एकाउन्टिं स्किल डिउरिं द पिरियड अफ 10,000 shall be granted as stipend to participating of beneficiaries नोंथाङा जेब्लानाखि सेलेक्टेड जागोन दा बेनि थाखाय नोंथांनि ट्रेनिंनि थाखाय नोंथांनो 10,000 एमाउन्ट हरग्रोनाय जागोन आरो दा 10,000 एमाउन्टजों नोंथाङा ट्रेनिंखौ कमप्लिट खालामबाय ट्रेनिंखौ कमप्लिट खालामनायनि उनावहाय नोंथांनो जानाखि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट गभर्नमेन्टनिफ्राय दङ बे गभर्नमेन्टनि फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ नोंथाङा मोननो हागोन बेनो लोगोफोर नोंथांमोना दा बुजिनो हाबाय निस्सय बियो आत्मनिर्भर स्किमा मा बुस्थु नोंथांमोना दा जायनोखि गोसो गुदुं नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनि एप्लाइआ दा सोलिसिगोन दा आं बर्तमान भिडिअ बानाय सान्दियाव बेनि लिंकआ गेवथ'वाखैमोन रेजिस्ट्रेसननिया गेवदों खिन्थु एप्लाइआ जाथ'वाखैमोन मानो होनबा फाइनाल साबमिटआव थाबथाहैयोमोन दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेलासिसिमहालागै बियो गेवनो हागौ स' लोगोफोर नैबे जाबाय जोंनि गभर्नमेन्टनि मोनसे नटिफिकेसन आरो बियो मोनसे पस्टार हिसाबै बेखौ फोसावनाय जादों नोंथांमोना बेखौ नायनानैबो लानो हागोन स' लोगोफोर दा नोंथांमोना निस्सय बुजिनो हाबाय दा बियो जोंनि आत्मनिर्भर CM आत्मनिर्भर स्किमा मा बुस्थु नोंथांमोना बेनि सोमोन्दै बुजिनो हाबाय आरो जायनाखि गोसो गुदुं नोंथांमोना बेखौ थाबैनो एप्लाइ खालामनानै होदो आरो गावनि बिजनेस लाइनखौ नोंथांमोना डेभेलप खालामनायाव आगान फारसे दावखोनो हागोन स' लोगोफोर बेखिनिसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों